बैसागु बोथोरनि रिल्स गानि दैमा बार जोंहाबो सिगां हगारग्रोनि खौवौनि गाबनायजों बिफां लाइफांनि बुब्राबनायजों सिफुंनि रिंनायजों सेरजा जथानि गोमखांनायजों फेसन लायै लायै फोरोंथारगोन नोंखौ बैसागु बोथोरनि रंजानाया गै बारदै सिख्लानि मोसानाय रिल्स गादों हनै आलाय सना आखाइ हमै हमै भिडिअ लादों फैयाखै सना जोंहाबो फैयाखै सना दैमा बार मोसाथारनि दैमा बार हगारग्रोनि बार मोसाथारनि दैमा बार हगारग्रोनि लागाव आगै माबार जायनि खानाय लानाया गै दावरें दावनि खानाय खानाय थाइजौ बिबार बायदि सना गाननाया गै फामे बिबार बायदि नल' गाननायजों जोमनायजों महर मोखां एसे समायथारदों नोंलाय मा एसे रमायथारदों एसे समायथारदों नोंलाय मा एसे रमायथारदों गोजोनथोंसै।